TTAADC Borom Ganang EM Rajesh Tripura Raima Beli Russia Bari Dur tu dur kami Lukurok by Malay Koklam Salakya Greater Tipraland ni bagai Sari kaham और तुझलांग Tripura आमचाय रामे ब्रिंदा अंदर चंतिनी गुनी लेखान पारा चंग कमी बिजिर खाई तिनी सेनानी जोरावा और कथार तिनी शालो चंग जो तो पारानी औकरा रोग बाइजों मालाये कौगरो सालेक्या पारानी आमचाय कमीनी कबांग मा जे इशू तुइनिंग तो लामा करेन बा महिरो ती कौशल पावर सालेक्या बुने और चंग कबांग मा सामंग चंग सी थाका चंग बसकांग चंग नायने बाहाय क्या बनो चंग सब खाने सल्यूशन लामा चंग नाय तुलायने अबनी बिसिनो आरबो कैसा चंदी कैसा खातों तो मने बरम गनांग आबेल दे बरमा BJP खाई तो मनी बाबा चनी सामनो साजागई बेफोर मथानि सामनो साजागई चनी लोकल एक्टिविटीज अपनी लोगे मेन कैचनी महाराजानी ते दुलमानी बनी आइडियोलॉजी बन थांसानी को ग्रेटर टिप्रालैंड अबनो साजागई बाबा तेनी टिप्रा मथाओ हाबनानी बागै टिप्रा मथाओ जॉइन खाई जों बागै सामन खायनि बागै बो डिसाइड खायका बनो जों लामसगो चनी बखाते आनी आंसा बैथानि बखाते रायमाबिलि टिप्रा मथानि बखाते जोंनिया बो कैसा ब्लॉक लेवल हेल्थ कैम्प ऑर्गेनाइज खायका रैसा बारी और ब्लॉक कम्युनिटी हॉल और जगह कैसा ऑक्सीजन कंसंट्रेटर बांग हैंडओवर खायका जोंनि बुबा ग्राबाय पाई रखो मनी बेनि साकांग बो कैसा दलोपटी और वो सेम कैसा ब्लॉक लेवल हेल्थ कैम्प जोंरा आं बो ऑक्सीजन कंसंट्रेटर कैसा रही रखा और दलोपटी नि PHC तंनाय और जोंनि मेन नारमंखा जोंनि बर'राव टिप्रा साराव इमारजेंसी नि टाइम रगो ऑक्सीजन नांग तंफोर हमके अमर रोबाय जोंनि बरफ हेल्प मानन बागै सुबासु जोंनि बरफ बेनिफिट होननि बागै जे सुगियाराव अबनो मानसिनो जों माइके एलाका सामखाय दङ मियानो फाइफ्रो लामाव कैसा हाजायांगै जों गारि दुमलाय मा फायका लामानो दागदै सामखायनानि बागै आं कक सालायनो अबनो अवाति फाइजनि सिगांनो लामा जानानि बागै गाहामनि बागै आं खाखायो आं मिया गारि नखरै सुंका गारि आं खाखायो आनि हाय जे इलेक्टेड रिप्रेजेंटेटिभ माहाय पोस्टआव तंनाय बरफ अमाहाय समयसागो फेस खेनाना अमाहाय लामा जाया दै करै कारण करे ओ जाव थाय आं कलायना नांनाय अमाहाय हासाया गारियाव वातिनि जरां अखर गारि मासुना नांनाय अफुरनि गेजे सि थानाय जे सिनाय ओ इलाकाव आमसे साधारण बरफ जोंनि जेनारेल पाब्लिक कमन बरफ तामो फेस खायतं डे टू डे डेली आं खाखायो आनि हाय जे इलेक्टेड रिप्रेजेंटेटिभ माहाय पोस्टआव तंनाय बरफ अमाहाय समयसागो फेस खेनाना अमाहाय लामा जाया दै करै कारण करे ओ जाव थाय आं कलायना नांनाय अमाहाय हासाया गारियाव वातिनि जरां अखर गारि मासुना नांनाय अफुरनि गेजे सि थानाय जे सिनाय ओ इलाकाव आमसे साधारण बरफ जोंनि जेनारेल पाब्लिक कमन बरफ तामो फेस खायतं डे टू डे डेली जे बक तामो प्रॉब्लम बो फेस खायतं अफुर आं सायमाननाय आं नायो आं EM गसाखा नेक्स्ट MLA हाय बरबो गसाथं MP हाय बरबो गसाथं चीफ मिनिस्टर हाय बरबो गसाथं इनके जो सायमाननाय जों लोकल बरबनि प्रॉब्लम ना अफुर जों वे फॉरवर्ड जों नायतंना जों बसकांगो जतो मिलिनो जों सावमाखलायनाय इलाकानि काहामनि बागै हेल्थ कैम्प जों मेगा हेल्थ कैम्प और रैसाबारिनो से ऑर्गेनाइज खायका 1997 से वाइसे खायजामोन जे डॉक्टर मेडिकल सुपरिनटेंडेंट स्पेशलिस्ट डॉक्टर संजीव देववर्मा बसामानि ओके बनि उलो जों खायका अबनि बिसिंता चिनि जनरल पब्लिक कमन बरफ किसा ना किसा तो बेनिफिट माखा जों बसकां टाइप खालायनाय तब ब्लॉक लेवल बिनि उलो जों BC लेवल थानाय बिनि उलो जों कामी अमाहाय जों हेल्थ कैम्प जोंनि बर' किसा ना किसा बेनिफिट मोननाय अबसिनि टारगेट जों हेल्थ फोकस के जों बसकां एजुकेशन जों अमाहाय सामन खालायनाय तब रूट बाहायके जानाय तुइ बाहायके जों एलाका करै एलाका जों तुइ रसों कासुर रमनाय कारण करै एलाका रगो सिनियागो तब DWF जोंनि कंट्रोल या इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट चिनिया कंट्रोल या PWD चिनिया कंट्रोल या तो SDM ऑफिस थं ब्लॉक थं हायपनो जों इलेक्टेड पाब्लिक रिप्रेजेंटेटिभ आंबो खरकसा जोंनि एलाकानि बर'नि समस्या ना जों बाहायके सल्व खायनाय जों कक सालाय फार्दार जों
नायनाय बिनि सलिउसन बिसखांबो जों गाहामखौ सामोन खायनायनि बागै एलाकानि जतनि बर'नि थानि सुबासो आं सानो गोसों एजेम अफिस अरिजिन जे ताबक अ साब डिभिजनाव एजेम अंथं ता बिडिअ अंथं एसडिपि अंथं एसडिएम अंथं माहाय इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेन्ट तंनाय डिडब्लिउएस डिपार्टमेन्ट तंनाय पिडब्लिउडि रनो एसडिअ अंथं बर' जतनाव लागै बिसि वाइस आं प्रग्राम खायना नायनाय एडमिनिस्ट्रेटिभ केम्प बिनि उनाव के अ प्रग्राम थ्रुते नायनाय जत पारानि बर' रनो गामिनि बर' रनो रिंगै अरो बनि एलाकानि जे प्रेजेन्ट बर' बो कन्डिशनाव दं बनि जे इशु न अफिसार बाय फेस टू फेस डाइरेक्ट बर' कक साय शेयर खालामनानै अबहायनो जों बासगाव जायतलायनो असिं केसे जों ग्राउन्ड आव सामुं तांपुर केसे ग्राउन्डनि समस्या समाज Nah,